दिनै बे टिलिपारा ओनसोलाव गोदानै मोनसे कलेज बिल्डिं गायसननाय जादों आरो बे कलेज बिल्डिं गायसननायावहाय गुबैयै जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा नुजाफैनो गोनांमोन नाथाय गोबां हाबाफारि थानायखाय बिथाङाबो नुजाफैनो हायाखिसै दा बेनिखायनो जोङो बेवहाय जोंनि ओनसोलनि मानगोनां उलसन हासदा बिथांजों लोगोसेयै जोंनि आगुनि बारग' एमएलए हेमेन्द्रनाथ ब्रह्म सारजों लोगोसे गोबां बहाय बे ओनसोलनि जोंनि सिबिजाथाव मानगोनां बिथांमोनजों लोगोसे बे कलेजनि प्रिन्सिपाल आरो बहाय प्रफेसारफोर स्टुडेन्ट आरो बिभिन्न दल संगठननि मानसिफ्रा ज' जानानै बहाय संकस कलेजनि बहाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादों आरो बे खामानिया गासै फ्राय 50 लाखनि बेवहाय प्रथमबारै बेखौ हरनाय जादों आरो जों मिजिं थिदों बे कलेजा बेवहाय समायना रमायनायै जाहाथे मोजाङै जाथों आरो जोंनि ओनसोलाव आरोबाव जेरैबायदि जोंनो गोग्गो सोलोंथाइ होनांगौ बे आबहावानि गेजेरजों बे कलेजा लुखांजाथों आरो बेवहाय मोजां शिक्षा मोनथों जों बेखौ मिजिं थिदों आरो बे ओनसोलनि थानाय साफ्रोमबो रायजो राजा आरो गागि दैदेनगिरिफोरखौ जों खावलायदों जाहाथे बे कलेजनि मोनसे मोजां आबहावाखौ बे कलेजाव जाहाथे लाखिनानै दोननो हायो आरो बेफोरबायदिनो जोङो नैबे जिहेतुके बे एखे नेशनेल हाइवेजोंनो नांजाबनाय मोनसे जायगा जाबाय बे थावनिया जोबोद समायना आरो फैबाय थानाय समाव मोजाङैनो बे कलेजा सोलिगोन होननानै आंहा गिदिरथार मोनसे फोथायनाय दं। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट वेब डिजाइनिं सीसी प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।